তিনি দশমিনি সাল জরা যে ববা হাইকে নরকনি পূজা লাখিয়া আবকি সাইকে जोंथ' बाजार थुमाया सालायखा ओमफ्राय दिनै जे बाजार थुमै जाखा ओमफ्राय दिनै फुजा खेबगा जों दा फुरखि खाय दङ ओमफ्राय दाबो कयजना खानै चारै आगै नङै दाबो एन्जय खालाय दं माने खाय दं औ ओंखाय कुनु नरकनि अ पूजानि बिसिंगो कुनु वालाय सुलाय गायजा बाहायरो दांलाय सान्दिके लायखा वालाय मांला गलाय मांला तलाय मांला सान्दिके तल नांनाय सान्दिके तलना नांनाय औ ओंखाय नरकनि अ पूजाबो सालबसो कालचारेल प्रग्राम रक नारक जाखा जों चिनो फुजा 3 दिन तमाने 3 दिन बिसिंगो 2 दिन program चलना तमाने ओंखाय एक दिन program खा ताय एक दिन program मलिया वातिनि बागै के मियाबो दुकानदार जोंनो कयफोर दिका आं तो फुजानि और सेक्रेटारि बुया प्रेसिडेन्ट बुया तखना फुजानि बागै आनो बाजार जाक अपने बागै आनो मिया कयजना दुकानदार जोंका program चलना नांनाय गाय आं सागा जोंथ' program तुका तुयंया मोसानाय फायखा रोजाबनाय फायखा जतन फायखा गारि गुरा फायखा जों टाइनार पुन्द्र साजोगै तनि जाक गावबा सिनि बदुस गरै वातिनि बागै ओंखाय पाइथागो तिनिथ' दशमिनि दिन पूजाबो पाइखा ओंखाय तामो लुक्रंनो खा निनि बिसिं तैताम को बुंनो मुसु जोंथ' दाबो मोसानाय जाक चालाय जाक जारा नोंनाय नोंगो जानाय चाव मोसानाय मोसाव तंग तंग जतन तंग तंग निथि केव वालाय माला सलाय माला बुलाय माला तलाय माला चिन नोंगो तिब्रा सा आंगो तिब्रा सा केबाय बुलायनानै गं बुलायनानै तगायनानै कुनु डिसिसन खालाय ओंखाय बेलाखे हामबाय आवाय चेनेल